once again welcome back to the channel. दायो आङो बंसिगाव गोजोनस्रि बाजाराव दङ। जोंहा मोनसे दखान गोदान मा होनो बेखौ बयलार ना बयलार आरो दाउ बयलार हलसेल बादि मोनग्रा दाम खमाव मोनग्रा खुलिदों। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो हागोन गाइसमोन। गोदान दखान दाउ बयलार ना मोनजोबो खम बेसेनाव। हलसेलावसो फानदों नै गाइसमोन। एसे आन्डारस्टेन्डिंआवब्ला 40 थाखानिबो मोननो हागौ नो फवायाव। दाउ बयलार आथिं बियो 30 थाखा नङा होमबा? नैबे 50 बा 40, नैबे 50 नायाबो बायफैनो हागोन गाइसमोन। महर मोखाङाथ' नायजाखा जायखुनु जाया खिथाबाय गाइसमोन महर मोखाङाव दा थांसै बुस्थुफोरखौ अननानैल' बायफैदो गाइसमोन। आङो दखान जानो बिराद मोजां मोनो नालाय ओंखायनो दा मोनसे दखान सिङाव हाबनानै माबा लाखो आङो बाल्ब थाल्ब लाला फैबाय। मालिकआनो गोजांनानै बायहेरायावसो दंमोन, सिङाव हाबनानै लानानै फैबायलां रागायानो। नै मा दं नायलांदो गाइसमोन। बहुद बुस्थु दं, आंनि नङा दै आंनि बाजैनिसो। नायनो नामा बाजैखौबो? कारेन्ट बाल्ब लालाबाय एसे। फाग्लिया बाजैया मा ओंख्रि बाजै? आलु ना। नैबे मा जिनिस? मुलि। भिडिअखौ मोजां मोनबायब्ला गाइसमोन शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।